no hoki biwi bohok thaisa tamani bagoi tako boko maha busabuti no kelangoi father haseo sebo khlaimani tini a sebokni yakar mungmani Indian Army khlainai Rajendra Devarma bini nogo kipil phaikya bini nog ungkha Komolpurni Duraisora amchayo tini bono bini nukni bororok bumawpha hiksa tako bokusun jotono parke kuthumlayai Maharaja Bir Bikram Birkum kholao thangai lamchagoikya tei bono khumni mala khumbutangrok yapari rikha sebok khlai tongmo jerawoi Indian Army khlainai Rajendra Devarma sebok khlaitani busuk jeratui tekto manka tei busuk jeratui semung manka bini langmani kothomano tei lukorokno saikhnarika naitongdi joy nokbar tv no nokbar tv ni bisinti ke norong tebo kaham kaham koktongmano phunung manani bagai jotono hambai बेसे बोसोर साख्रिनिफ्राय ओमफ्राय दिनै रिटायार नों सहायखो आं एमने तो पहला फार्स्ट थांगा 2006 थां जॉइन करेगा ओमफ्राय दाबो 2024 टोटल 18 बोसोर जायाखै ओरैनो आज 18 बोसोरनि सार्भिस लाइफआव बम हाय जोंजालाव बा बम हाय केबां जुंजाल तो गोबां फायका ओमफ्राय गोबां फायपाना जुंजाल गोबां फायपाना अबना काटिगयाखै फायका एमने ओमफ्राय एमने तो कानखा त्रिपुराव आं 5 बोसोर दंथांगा एरपरे आसामबो दंखा आसामनिफ्राय थांगा डाइरेक्ट पोस्टिं थांगा आन्दामाननिफ्राय दाउ फायफैखा 18 बोसोर पुरा कमप्लिट जायो आन्दामानाव तंगैफोराव नोंनाव नुखुंनि बर' कमिउनिकेशन बाहायकेर आरो कोनो प्रब्लेम मान और एमने कोनो असुविधा करे कमिउनिकेशन मान काहकान कमिउनिकेशन मान जराराव फाइना मुसुम फाइमेराव माफोराव बम हायराव फिलंखा फाइना मुसुम खानो बुखानो समजोबै मा दङ फाइमेया हाय ओमफ्राय एने तो जे समय छुट्टी मानो फायो मा फैसाबा गायनो दङ याकनो थांबायो दाबो जे नों जे ताइसा नरबा जे खायतंनाय जे आगि दाबो साख्रियाव तंनाय जे सेबो खायतंनाय बम बागै केताय जे दाबो जे दुनियाराव माने हास्तेव जे चलित मन आबरन तै बम हाय को कसारना मसम दाबो जे आगि जे कचाम खाय दंनाय तो दाबो गाहाम ग्रुंहायना बर खाय दङ जों जे रकम खाय मा हायकान बर खाय दङ ओंखाय दाबो जे कतार जारा थांनानै जे बेकार दंनाय र बाक्सा दङ लेखाफोरा सुरुंगा कने अनेक जन साख्रि माया दङ बर अनलाइनाव যদি ইন্টারভিউ দিব বা এপ্লাই খাই থাকা হেঁকে খুব কাহামনাই কারণটা তাবো তো চাকরি মান তো অনেক তুবু ওমফায় অনলাইনে তাবো এমএসসি ভ্যাকেন্সি দङ ভ্যাকেন্সিবো दङबा ट्राइ खायो কোনো থাকা হেঁকে বেলাই হাম आरो 2006 निसिमै 2006 निसिमै 2024 आतानि मुंखाय आन मुंखाय राजेन्द्र देवर्मा गामिनो पारा हेंका आनि कमलपुर ओमफ्राय ग्राम हेंका दुरायसरा आं आंनि बुस्ला गोजानो तलांना हिफायावबो जे दिनै देशनि साइबो थांनानै बागै बायरे तङै माने ब 2006 थांमाने दिनै 18 बोसोर बिनि रिटायार फैया रिटायारखा ओमफ्राय आबनो तलांनानै दा फायनानै लामजाक सुगो 18 बोसोर जे तङै माने माटिपुरा सरिनि आशीर्बाद उपरालाय सरनि जाते बका हामख्लायनो दिनै टिपिका ओमफ्राय माटिपुरा सरि आमानो आं बेलाय खायनो आबैनो खुलुमो बिनि आशीर्बाद बायनो आंनि बुस्ला दिनै गाहाम खालायो आंनि बुमा बुफानि खुरिवा बेबायसा गाहाम गोरोंखाय सकबाय मानि बाय आं दिनै बेलायनो दं थजाका खुसि आंनि आंसालानि बुमाखांनो नसगै आं हामजाका बुखाव दं थका जुमै कुवां माहाय आंनि बुस्ला थैफाला जागा दं माने यागो सिलाय पाथाम रमय जानो याफाव तनय बतङै माने बरेबो दिनै गाहाम कायनो किफिमा माबाय आं बेलाय खायनो आमानो खुलुमो आंनि बुस्ला दिनै बेबायसा गाहाम गुरुं खालायो मकन फल खाबियासै आखं जर खाबिया खालायो आंनि खुरिबो तेसे सकबाय जा आं आंनि आंसालानो लामजाक सुबाय गाहामबा सकबाय जाबा नै आं खालांनानै बिरमु
बिनि मुं राजेन्द्र ब्रह्मा गामिखाय गामि सामराय पारा दुराय